हेल' लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो फिन खेबसेबाव बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामदों बिथांमोना मोजाङैनो दङ। आंबो दासान्दि मोजाङैनो दंथ'यो। दा नै आङो फुंनि ना सायलायबाय। बिथांमोना आं दा मा खालामगोन बेखौनो नायलांबाय थादो। लाइ लाफा खारदै ना संनो नागिरदों आरो बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो बिथांमोना। नै दा आं सायखांबाय सुना लायनोसै। सारायाव थाव होनाया दुंबाथाय नाखौ हरसिगोन आरो नै नाया लोगोफोर हालदै संख्रि होना दोनबाय आङो लगायनांगोन इखौ। नै दाना आं नाखौ होबाय। नै नाया आंना खामबायानो मोनसिगोन, मोनबायानो होनबाबो जायो। बेखौ बोखांना दोननोसै आङो। बोखांखांनानै आङो लाफा खारदै संगोन आरो बे लाफा खारदैयाव आं नाखौ होना होगोन। आं मैगंखौ हाना लानोसै, हाखांनानै सब रेडि खालामनानै संनोसै आरो। नै नाया एवखांबाय आंनिया, लाफाखौबो हाना लाखांबाय आङो। ओमफ्राय दा आं संनोसै। नै आं खारै संगोन नालाय मैगंखौ सारायाव हरग्रोना लाबाय, एवग्रोना लानोसै खारदैजों। दुङाया खारैखौ होना लानोसै आं। नै खारैया खोबना होनोसै, मोजां मोनबा रेबनानै दै होसिगोन आरो दा। नै आं ओमफ्राय जाब्रांखौ सावना लाखादोंमोन दहाय, बे जाब्रांखौ देनानै होगोन आरो थबसियाव। सावना लाखाबा मोजां जायोना, एवना होनायनिस्राय सावना होबा मोदोमसिनो होनना बुङो आरो। ओमफ्राय आं ओंखायनो सावना लाखाबाय, ओमफ्राय देना होनोसै आरो। आङो जिरा होलायला, जाब्रांल' होगोन आं। जिराखौ आङो खारदै ओंख्रिबा मोजां मोना आरो, ओंखायनो जाब्रां आरो सामब्राम गुफुरखौनो देना होबाय आङो। नै रेब्बायानो खारै होनानै आरामथार जाबाय नै लाफा खारदैया। ओमफ्राय आङो नै जाब्रां सामब्राम गुफुर देना लानायखौ एवफाना होखानोसै। एवखानायावनो मैगं एवखानायावनो होफाखायो आरो। जारसि संनाय सिस्टेमाबो मोननै मोनथाम थायोथ', बेलेग बेलेग। ओमफ्राय आं दा दैखौ हरबावनोसै। नै थुङाजों बोरैबा। नै आं दा दैखौ होखांबाय। खाय मामा बोरैबा नुदों रियेलाव, खिन्थु बोरैबा मोजां नुयो। ओमफ्राय फट'आव बोरैबा नुयो आरो भिडिअ'आव। खारै ओंख्रिना गोजोन गोजोन नुलायबाय। गोदौबाय थाथोंसै इयो। आङो इयो गोदौनायावसो होसिगोन आरो नाखौ मोननो गोनाङाव माने। नै मोनबायानो, नाखौ होखांबाय आङो। ना होनायखौ दिन्थिलायासै। दसे जबबावना खांनोसै आं। ओमफ्राय नै ओंख्रिया मोनखांबाय, खांना दोनबाय। दा जानोसै। हेल' लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। लोगोसेनो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोना प्लिज अन्नानै आंनि चेनेलखौ लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालामना होनो दाबाव, जाहाथे थाब थाब नटिफिकेसन मोननो हायो आरो। बिनि थाखायनो बेल आइकनावबो थुनानै हो। आं बिदिनो भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन। बिदिब्ला आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। बाय बाय लोगोफोर।